जे नोङो लालु दानि सोमोन्दै मा मोनथिगौ बिथांनि मोजांनि बागै मा खोथा मिथिगौ एसे आंनो बुंफोरनो हागोन नामा? खुलुमबाय आंनिबो जोंनि बिदानि सोमोन्दै आरोखि औ जोङो जेब्ला उन्दै अब्लानाखि जोंहा बिफाया क'क्राझार कलेजाव साख्रि मावोमोन माने पिअन साख्रि मावोमोन अब्लानाखि जोंना बिफाया बेमार जानानै जोंखौ उन्दैयावनो खामानियाव थांनो हायाखिसै बिनि उनाव बिदाया बिफानि जायगायाव थांदोंमोन बे बिफानि जायगायावबो जोंना बिदाया 900 थाखाजों जों बिब' बिनानाव इसे बुरजा बिमा बिफाखौ लानानै लेखा फरा फोरोंनोबो हाया जाहोनोबो हाया 900 थाखाजों होननानै जोंना बिदाया बे साख्रिखौ गारदों गारनानै बिनिफ्राय जोंहा बिबाजै लायबाय लायनायनि उनाव गाव हारसिङै गोसो जानानै बिराद बियो गोसो गिदिर लानानै गावनि बिजनेसखौ माने बिजनेसाव खारबाय बियो बिजनेसाव खारै खारनानै दा बिजनेसजोंनो जोंना बिदाया बिराद मोजां डेभेलप जाबोबाय थाखा फैसा न' बां हा हु बहुद रायजोनि आइ आफा गामिनि जेरावखि जाया मानो जोंनि बिदाखौ रावबो सिनायैयानो गैया आरोखि गोबां मानसिया जोंनि बिदाखौ सिनायो बे समाव जेब्लानाखि लालु प्रसाद होननाय सासे मिनिस्टार दंमोन ना अब्ला बियो बिदानि नामखौ गावसिनि लोगोफ्रानो लालु होननानै बिदाखौ गाबज्रिजेनबाय बेनिफ्राय बे नामा बिदाना लालुआनो थाबाय आरोखि दिनै जोंनि बिदा बिकासआ जेरै नाम एरै गावनि फैसा थाखा खामायनाय फिसा फिसौ बिब' बिनानाव बहुद आरो गामिनि आइ आफा रायजो राजा सोरनिबा हाबा हुखा सोरनिबा बस खास सोरनिबा बेमार आजार गाव जेसेबां थाइसे खामायनानै मोनो समान मेगनजों बिदाया नायलांजोबोमोन आरोखि दा जों बिदानि सायाव जोंनि मेगनाव आरो जों गाज्रिखौनो मोना दा मालायफ्रा मा मोनो जों बेखौ मिथिनो रोङा जोंनि मेगनाव हले बिदाया एकदमबारे बिब' बिनानावखौ रावखौबो अननो रोङैबो नङा रावखौबो रायग्राबो नङा खिन्थु जों बिदाखौ बिराद सनमान होयो मान होयो जों फंसे बिदानि खर' बारनो हायामोन आरोखि जोंनि मेगन नोजोराव बिसोर माबाफोर थाखा फैसानि आंखालफोर जायोबा नै दाथ' नों गुबुनजों हाबा जाहैबाय हरलाबायोमोन ना बियो? हरोमोन अनोमोन जोंखौ बिदाया थाखा फैसा आरो फिसा फिसौ फोरोंनायाबो आं बहायनो माखासे उपकार मोनदों बे बिदा बिबाजैनि अननायावनो आरो आंना दा फिसाफ्रा बहायनो सानै थायो अननानै आंनि मुङा जाबाय मोनथिसा बसुमतारी ओमफ्राय आंना बिफा दा रुंसारि जानाय बिकास बसुमतारी जोंनि बिफाया माबाया आंखौ रोङो आं बिदाफोरखौ फंबाय बिनानावफोरखौ मोनसेल' खोथा होनोमोन बाबा मानसिखौ गाज्रि जा गिदिर जा मोजां जा गरिब गोनां इकुवेल ट्रिट बानाय माने समानै ट्रिट बानाय होनबाबो मुगैनाङा मानि थाखाय नोंनि बिफायाबो फिसानिफ्राय देरबोनाय आंनि खस्थ'खौबो माने बिगाबानि खस्थ'आ फिसायनि बाबाया जोंनो कि गाव माबायदि मालायनाव थानानै देरबोआ माबायदि खस्थ'यै मोनबोआ आंनि बिमाजोंबो जेब्ला हाबा जादोंमोन बिमा आइ जोंनि बिमानैफोर दंमोन बिबथै दंमोन बे खस्थ'फोर गासिबो बिदिनो खिथायोमोन माने मोनसे इन्सपिरेसनमोन आं जोंनि बाबाखौ जेब्ला होननो मोना बाबाया माने माने मालायनाव थानानै माने बिमायनाव थानानै मावोमोन लेखाबो फरायोमोन लेखा लोगोसे बाबाया ओंखारदोंमोन दिनै आं मोनसेल' खोथा बाबा आं दिनै देरदों मानि थाखाय आंनाव बिमायफोर दंमोन जाय आंखौ नायदों मादोंमोन आं नोंसोर बेथ' खस्थ' मोनाखै आङो नोंसोर खस्थ' होआ बा नोंसोर थैनोबाबो मानसिखौ गिदिर फिसा होननानै बुजिनाङा जाज बानायनाङा ओमफ्राय गासिखौबो समानैनो ट्रिट बानाय गासिखौबो मोजाङै रेसपेक्ट हो गासिखौबो नाय ओमफ्राय गामिनि मानसिया गासिबो जा उन्दै गिदिर बोराय बिदि ओमफ्राय बेनि थाखायनो आं बे खोथाखौ दासिमबो दं थाबाय थागोन कि आं रेसपेक्ट होननाय बाबाया आंखौ जाय फोरोंलांदों मा मुगैनाङा होननानै बेखौ आं बे बुस्थुखौ बाबाया आंखौ सानफ्रामबो होनोमोन जोबजासिम होनदों आं बे खोथाया आं थाबाय थागोन ओमफ्राय बेनो आं मोनसे गिदिर माने आं दा होननाय आं जिन्दगिबो माने जिउआव बेसेबां गोदावसिन दङ बे खोथाया आं थाबाय थागोन बेनो आरो जोंनि बिफायाबो माने गासिबो जों बिफाखौ बिसिबां अनो आरो नायजोबदों जोंनि बिफाया गासिखौबो माने बे नङा कि
आरो गोदो आंखौ अनाखैमोनबा दा नोंखौ मानो नायनो बे जोंना बाबाया मोनसेल'मोन नोंखौ जाय नों मोजां खामानि मावबाय था नोङो मालायनि फारसे माने गाज्रि खोथा साननाङा आरो जुदि फैयोबाबो नोङो बेखौ बुजिनानै ला नोंसोर दा माने नों मोजां खामानि मावबाय थाबानो देनां मोजां मोननांगोन माबाफोर मोनगोन फिसाफ्रा मोजां मोननांगोन एसे ओमफ्राय बे खोथाखौनो दा आंबो आंनि बिनानाव फंबायफोराबो दा जों आंनिफ्राय नोंसिना बे खोथाखौनो बिसोरबो बुजियो बिदायाथ' दंखायो दा आंनि बिदायानो दा सापर्ट सापर्ट ओमफ्राय जोंनाव बे दा बिदा बिनानाव फंबाय जों ज' जानानै जों बे बिफानि मोनसे आइडिअलजिखौ लानानै जोङो दा बेखौनो जों दा संसार जानांगौ मा होनबावनो बाबु बेखिनि इनफरमेसन होनायनि थाखाय खुलुमबाय आं लालु दाखौ सिनायनाया बेसे बोसोर जादों बेखौ बुंनो हानाय नङा आङो खोब माने लकडाउननि आगोल आरो बिनि गोबां समनिफ्रायनो आङो लालु दाखौ लोगो मोनबोदों लालु दाखौ बोरै सिनायदों आङो बिनय बसुमतारी बे माने क'क्राझाराव सार जोंहा बिराद जोंजों माने मोजाङैनो माने सिनाखि गोबां समनिफ्रायनो सिनाखि बे सारनि लोगोसेयावनो आङो लालु दाखौ लोगो मोनदोंमोन आरो जेब्ला लकडाउननि आगोल बे बिटिसिआव बा क'क्राझार बङाइगावआव बे मा होनो बङाइगाव माने गयबारियाव जोंनि माने सेन्ट्रेल बिसानि बेयाव मिटिं खुंनाय लादोंमोन आरो बेयाव लालुदाया सानसेखालि आंखौ बुंदोंमोन जे आनाया ब्रह्मनि माने फन नाम्बार नागिरदोंमोन आरो बेखौ आङो फन नाम्बारखौ आनाया ब्रह्मनि फन नाम्बारखौ आङो कालेक्सन खालामनानै लालुदानो होदोंमोन आरो लोगोसेयैनो रजनी बसुमतारी बिथाङाबो दिल्लीयाव थायो बे रजनी बसुमतारी जिथु फिल्मखौ खालामबाय बे फिल्मखौ खालामनाय बे रजनी बसुमतारीखौबो बिथांनि नाम्बारखौबो लालुदाया आंनिफ्राय कालेक्सन मोनदोंमोन आरो आङो लालुदानो बेखिनिखौ आं हेल्प खालामदोंमोन बा हेफाजाब होदोंमोन नाम्बार होनायाव आरो बे दिनखालिनो थारमाने बे बङाइगाव माने गयबारियाव बिथांमोनखौ माने जोंनि बिसानिफ्राय बरायनाय जादोंमोन सेन्ट्रेल बिसानिफ्राय बरायनाय जादोंमोन आरो बिथाङा लालुदाया माने गोबां आं जेब्लासिम लोगो मोनदोंमोन बिथाङा ओरैबायदि मोनसे माने कालसारनि सायाव बा गुबुन गुबुन बिथिङावबो बिथाङा बहुद माने हेल्पफुलमोन आरो बहुद हेफाजाब खालामोमोन जिखुनु खामानियावनो बिथाङा आग फाग माने गावनि गोसो बायदियै मोजाङैनो खामानि मावबोदोंमोन आरो बे लालुदाखौ आङो मोजाङैनो सिनायोमोन जे आरो लालुदाया जोंखौ गोबां अनबोदों आरो आंनि फिसाजो गीताश्री रामसियारिखौबो माने लालुदाया गोबां सम लोगो मोनबोदोंमोन प्रग्रामफोराव माने लालुदायाबो आरो बिनय साराबो ओरैबायदि डनार खालामनानै आंनि गीताश्री रामसियारि आंनि फिसाजोखौ बुहुद जायगायाव बिटिसिआव बा क'क्राझाराव प्रग्रामाव गोबां डनार खालामदोंमोन बेखिनिखौ आङो गोबांनो मोजाङैनो मिथिगौ लालुदाया सासे हेल्पफुल मानसिमोन आरो मोजां खामानि मावबोदोंमोन जोंनि कालसारानो जा हारिमुआनो जा जिखुनु बिथिङावनो लालुदाया मोजां खामानि मावबोदोंमोन आरो मोजां बिनि किसुमान माने गावनि गोसोनि खामानिफोरखौ मावफुंलांजोबदोंमोन जि खामानिखौ मावनो आखायाव लादों बेखौबो मावफुंदोंमोन बे हिसाबै आङो माने लालुदानि बे रुंसारि जालांनायखौ आङो दाख्लै माने 2 तारिखआव रुंसारि जालांदों आङो 3 तारिख मैयासो आङो माने फैलाव बसुमतारी जोंहा बे बेहरबारि आउटपस्टआव जाय फैलाव बसुमतारी बे बिथाङा आंखौ खबर होदोंमोन आरो बिथांजों लोगोसेनो रायलायनानै जों दिनै क'क्राझाराव बे फैलाव बसुमतारी आरो प्लास आं आरो निरुपमा बसुमतारी दङ आबोबनिफ्राय आरो जोंहा भानु ब्रह्मबो जोङो एखे लोगोनो जोङो लालुदानि न'आव माने लालुदानि बाजैखौबो माने एसे खबर लानो होननानै रुंसारि जालांनायनि थाखाय जोङो दुखु फोरमायनो बा दुखु जानायखौ जोङो एसे हेफाजाब होनो होननानै आरो मिथिनो लुगैनानै जोङो बिसिम फैनाय जादों। हाय निरुपमा बिनानाव आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय नोंथांमोना दा लालुदानि न'खराव दंफैयो बिथांनि रुंसारि जानायाव खैफोद समाव बाजैखौ एसे
जेनेबा माथो होनो खौरां लानो फैदों आरोखि। दा जायखिजाया नोंथाङा लालु दानि सोमोन्दै मा मोनथिगौ आंनो एसे सुंदाबै खोन्थानो हागोन नामा? खुलुमबाय गासैबो रायजो राजानिसिम आंनि अननायखौ बावहरबाय। जोङो दिनै दुखु मोनदों आदा लालु बायदि सासे समाज बिराद मोजां सासे समाज सिबिसुलामोन आदाया। कालसार खेथ्रआवबो बहुद मोजां मोनोमोन बिथाङा। आङो जेब्ला अनामिका बसुमतारिया बर' हारिमुनि मोनसे आन्दलननि सायाव डकुमेन्टारि बानायदोंमोन अब्ला आङो लोगो हिसाबै अनामिका बसुमतारिबो दंमोन बे डकुमेन्टारियाव। अब्ला आदा बिकास ब्रह्मआ माने बिथाङा बे बानायजेननाय फैसाखौ रांखौ फाइनान्सियेलि माबायावहाय बहुतखिनि हेल्प खालामदोंमोन। आं मोनथिगौ मोनसे हटेलाव जोंखौ दोननानै आदाया बहुद जोंखौ हेल्प खालामहैदों। बे केमेरानिफ्राय लानानै आदिगुरि गासिबो गारि गुरा जोंखौ हेल्प खालामदोंमोन। बियो जाबाय 2013आवमोन। बेनि उनाव आं माखासे माने जोंनि हारिमुनि जेब्लाखि कनफारेन्स जायो बेफोरबादि मेल मिटिङाव आदाखौ आं मोजाङै लोगो मोनदों आरो बहुतखिनि माने हेल्प खालामोमोन। जाथिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव बिथाङा गोबां माने अरिहना दङ, गोबां माने हेल्प खालामबोदों आर्टिस्टफोरखौ बिथाङा। माने बिथांबादि सासे जोंनि मैखोम जाथि सिबिसुला हारिमु सिबिसुला सासे बेक्तिखौ गोमानायाव जोंहा गोबां लस जादों होननानै आं सानो। आंनि गोसो सिंनिफ्राय बिथाङा जाहाथे मोजाङै सोरगोआव जायगा मोनो आदाया, बेखौनो आङो आरज गाबनानै बेखिनिखौनो आं बुंबाय। साबायखर।